गिबि गिबि दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 65थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे फरायसा सान फालिथाय बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोङो गिबि फुंबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जों मावबाय। बेखौ मावखांनायनि उनाव जों बेजोंनो लोब्बा लाखिनानै बे जोंनि सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय उपेन्द्र नेशनेल एकाडेमि बे फरायसालियाव जोङो सोलोंथाइ सांग्रांथि मेल हिसाबै जोङो मोनसे हाबाफारि लाफाबोयो। बेवहाय जोङो गुबैयै जोंनि बे हाबाफारियाव UN एकाडेमिजों लोगोसे आलारि हिनजावसा गोजौ फरायसालि आरो आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालि बेनि गोजौ थाखोनि फरायसाफोरजों लोगोसे गारजेनफोरखौ लाफानानै जोङो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि सायाव मेल खुंनाय जायो। बेवहाय जोङो आलासि महरै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि हिरण्य स्वर्गियारि आदाखौ हांख्रायनाय जायो। लोगोसे UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे बाथौ मिसन फरायसालिनि गोरायुं लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि मानगोनां लेबेन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि बिबुंथिजोंनो दिनैनि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंलांनाय जायो। जों दिनै बेखौनो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेथु दिनै बड'फानि जि नोजोर बा थांखि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननाय दा बेखौ जोङो नायोब्ला दिनै जोङो बेयाव बेखौ मावफुंनांगौबा दिनैनि जोंनि जा लाइमोनफोर बा दासो जाखांबोनाय जा फरायसाफोर बिथांमोननियाव गुबैयै बिबाना थागोन। बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन। गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे बिथांमोना हारियाव नांगौ जानाय गासै आयदानि जे डक्टर इन्जिनियारनिफ्राय लानानै गोबां जोंनो नांगौ जानाय गोरों मानसि जोंनो नांगोन, आबादारि मोजां नांगोन, बिजनेसमेन नांगोन, गासै बिथिंनिबो जोंनो साफा रोंखा राखा मानसि नांगोन। बेखौनो जोङो दिनैनि बे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो खावलायगोन। गिबियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फरायसा सान खौ लोब्बा लाखिनानै दिनैनि बे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्म UN एकाडेमियाव दिनैनि बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै खुंनाय बे हाबाफारियाव आंखौ आलासि महरै फंनैसो बिबुंथि लाखिनो हांख्रायना लाबोनायलाय दा बाव जोङो बेखौनो जोङो सानदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथुनाखि मा होनो बेखौ थांखि आरो नोजोर बिथांनि गालांनाय जिथुनाखि बर' माहारिखौ बुहुमाव मा होनो बेखौ गेरेमसा बर' माहारि दानायनि जि थांखि आरो नोजोर बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोबाय थाखादों। बिसोरनि बिथोन बायदिनो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदिनो जोंबो दिनै सिमेन्ट दख'रा बे हाबाफारिखौ मावफुंदों। बाव जोङो बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै माखासे बे क्लास 9, 10नि फरायसा फरायसुलिफोर आरो फैगौ 2021 मायथाइनि जानो गोनां मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरखौ लाफानानै लोगोसे बिथांमोननि दिथागिरि गारजेनखौ लाफानानै जोङो मोनसे इडुकेसन एवारनेसबो जोङो लानाय जादों। दा जों बे मेलाव फंनैसो बिबुंथि लाखिनानै आरो जों एवारनेस होनो मोननानै जों गोजोननाय मोनदों।